हेलौ गुड इभिनिं लोगोफोर नोंसोरखौ आंनि बे साइकेल बोरायजों बरायना थाबाय नै जोंनिया बल नायग्राफ्रा साइकेल पार्टिसो आरोना खागोन बल होनलाथाय थैनानै थांखांलायखायो दुइथाल' जादों दाबो खेलाया मोजां नालाय ओंखायनो थाबनि ओंखारबाय आरोना होमबा लोगोसे नायलांफादो तो चलिए शुरू करते हैं बे आरो नै साइकेल सालायनाया माय साइकेल सालायगासिनो नै लोगोफ्रा देन्जारखा आंनि लोगोफ्रा लानथियाल' थाखायो नै फाग्ला दै मोनबाय गासिनो दुगैनाया गासिनो नै लोगोफोर थांगासिनो मोनथारसिगोन बावला साया बरियाल' खारोना लामाया मोजांथार फोथार मोनफैबाय लोगोफोर नै मानसिया जाहांबायानो दा जों फुल नुजोबाखै आरोना फोथारा बेबायदि लोगोफोर खेलाया सुरु जासिगोन लोगोफोर खेलाया जागायजेनगोन नैबे राइट साइडनि मोनाकासानि ओमफ्राय नैबे ब्लु टीमा हादाननि आरो 3 खारनो हायालै इयो खनानिया साबसिन गैयामोन दाख्लैनिफ्राय एफा आराम मोन्दों जोसननो रोङा दाख्लै बिनि थाखायनो सोनो हायाखै जायालै खनाया गेमावसो मानसिफ्रा 9थासो आरो दा नेक्स्ट टाइमनि खेलायावथ' बांसिन जाबावगोन मानसिफ्रा अफसाइड जाबावदोंसो माथो रावबो हेडखौनो होनाङासैमोन हाबखाबायमोन ने बिराद मोजां जोदों माथो एखे नारखोना हरनायावसो आरायग' जाबाय अयथासार मानसि जाखादों बै गाहायाव बुजाबबानो गैयामोन जागोनलै आन्दायदों दाख्लैबो बेनि थाखायनो जादों मारो दासो क'क्राझाराव नायनाय बायदि मोनदों मानसिखौ क'क्राझार केन्डासिजों ब्लक फाग्ला सोलोंलायखोलै सुरु जाफिनबाय लोगोफोर खेलाया खारनांगौ
Offside जेनमा सेस मानसिफोरा खारजाब फंबाय खारजाब मार डाइरेक्ट हाया ट्राइबेकार जाबाय ट्राइबेकार आरो इनि उनावहाय नेक्स्ट मोनसे गेम दंबावो फेरेंगा आरो मानास पानबारि दंबावो आरोना गिबि खेला बिसोरो ट्राइबेकार जाबाय बिसोरो सराय खन्थ्राजों हादानजों आरो ट्राइबेकार जाबाय सोजाबावबाय हादाननिया गरसे सोगोननानै दङ नै सराय खन्थ्रानि जासिगोन एबार गुथे जाबाय आरोना नै गुथे जाबाय जेनबायलै सोरा हाब्बाय उठाबाय बे सोनानै बै बुथायनांगौ हादाना देरहाबाय लोगोफोर हादाना देरहाबाय ओमफ्राय आरो नेक्स्टआव मोनसे खेला दंबावो हादाना देरहाबाय आरो नेक्स्टआवहाय फेरेंगाजों मानास पानबारि दंबावो रेडि जाबाय इसोरबो ओंखारजोब्बाय एबारसो फाटाफाटि जासिगोन लोगोफोर रायजोफोर नैबे गुफुर गोजाया फेरेंगा ओमफ्राय गोमोआ पानबारि मानास आरोना नै हेभि जासिगोन बिसिनि खेलाया सुरु जाजेनबाय फाटाफाटि खेलाया फाउल मोनबाय लोगोफोर मानासआ एगार' नाम्बार मोनबाथाय हाब्बाय आरो ये बला बासेबाय हेभि खेला जाहैबाय बिसोरो सोगोन बिसोर जोना हर सिङाव कर्नाल मोनदों माइनास होना होबाय उल्टा बल बिहरो गोरोंजों गोरों खेलायानो आलादा जाखायो जाहैबाय मोनला नांबानो हाबबायमोनलै खिन्थु नांबानो जाबायमोन देराव जासै
लोगो मोनालायखाबाय आरोना मानसिफ्रा दाबो थाङाखै गरनै सोबाय मानासआ एरेंगाखौ मानसिया नै अयथासार गोबां मोनाजोबबाय अयथासार गोबांखा मानसिया मानास फानबारि देरहाबाय लोगोफोर अयथासार मानसिलै माबायाव नै गारि लोगोफोर एसेनोसै आरोना मोजां मोनदोंबालाय आरो कमेन्ट खालामब्लानो जाबाय बाय बाय मानसियानो अयथासारखा थांनो मानास देरहाबाय लोगोफोर मानास गरनैयाव देरहाबाय